साबलम्बी खालामनायनि जि आसनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो अनसुंथाइ होनाय बे खामानिखौबो जागायजेनबाय इतिमध्ये लिस्टफोर लाजेन नोंथांमोननिसिम मोनसे गोनांथार खौरां भिडिअ लाना फैदों बिथां चरण बर' सार बिथाङा ट्रेन्सपर्ट मिनिस्टार नोंथांमोना गासिबो मिथिखायो बिटिसि डेभेलप जानायनि थाखाय आरो लोगोसे जिखिनि खामानि मावनो होनना बिथांमोना जि इलेक्शननि सिगाङाव खोथा होदोंमोन बै खोथा होनाय बायदि बिथांमोना मा खामानि मावलांखो आरो लोगोसे मा खामानि मावगोन आरो माबोला मावगोन बिथाङा बै प्रेस मिट बा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खोथा बुंफैदों बा नोंथांमोना फोरमायफैदों बेखौ आं फुल भिडिअ लाना फैदों नोंथांमोना नायनानै लानांगोन बिथाङा मानि सायाव खोथा बुंदों लोगोसे गोबां खोथा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनांगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननि हेफाजाबजों एसेबाबो आवगायलांनो हायोना भिडिअखौ जागायनो हाग्रामा महिला साहाथ' बारे बारे बुंखादों जे जिखिनि खोथा होनाय बेखौ फुरा मावगोन 1 नम्बर हानि पाट्टा होनाय बेखौ मावनो थाखाय इतिमध्ये कमिटि दाबाय खामानिबो मावजेनबाय ट्रेनिं सेनिं होजेननो आराम्भ खालामबाय आरो जेरैखि जाया एमएलए इलेक्शननि सिगां एमएलए बिसायख'थिनि सिगां हा होनाय खामानिखौ मावजेनगोन आरो बेनि बादै जोंहा महिलाफोरखौ साबलम्बी खालामनायनि जि आसनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो अनसुंथाइ होनाय बे खामानिखौबो जागायजेनबाय इतिमध्ये लिस्टफोर लाजेनबाय आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय गरिब दुखियानो अनसुंथाइ होनाय बेनि थाखायबो लाजेनबाय आरो बेनि बादै किसुमान दंबावो लाइमोनफोरनो 100 कोटि थाखा होनानै बिथांमोननि माने थांना थानायनि दिगाव मोनसे लामा देखायना होनाय नैबे खेत्रआवबो खामानि मावजेनबाय बाखि दंबावो जोंहा जायफोरनाखि बैसोगोरा सुबुं बिथांमोना पेन्सन होनायनि खामानि बेखौबो मावगोन निस्सय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो बेनि बादै जोंनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टखौ खामानि मावनो थाखाय नैबे दा फैबाय थानाय बाजेटआव जि 1500 कोटि जों मोननो थांगासिनो दङ बेनि गेजेरजों खामानि मावनो लाजेनसिगोन सार नोंथांमोना बिसायख'थि समाव बुंदोंमोन जे बिटिआरआव माखासे हाबनो गोनां गामिफोरखौ सोगोन बेनि माबाफोर सावरायनाय जाबाय बेखौबो माजे माजे खोथाफ्रा ओंखारदों खिन्थु दासिमबो कनक्रिटआव जायाखै खामानि मावनो जिहेतु सम मोनसे नांगौ जास्ट मात्र 1 मास देर मासल'सो बारदों ओंखायनो गासिबो बेफोरनि सायाव जों हाबजोबनो हानाय जायाखै खिन्थु थांखि दं जोंहा जिहेतु मोनसे ओनसोलखौ सोनानै बेनि एडमिनिस्ट्रेटिभ बेबस्थाखौ जुदि जों मोजां खालामना होनो हायाब्ला अनेक समस्या फैयो दा बेवहाय सेटेलाइट रोखोमै दङ बे सेटेलाइट रोखोमखौ जों मारै एसे कन्टिगुवास खालामनानै मोनसे बेवहाय मोजां मोनसे अफिसियेल सेटआप खालामनानै बे ओनसोलखौ नायनो हागोन बेनि दिगाव जोंहा मोनसे सिन्था दङ आरो बेखौ जोङो लासै लासै मावलांबाय थागोन बिटिसिनि सिथलासिम गुफुरसिम जानाय हिसाबै माखासे गुफुरनि रायजो राजाफ्रा ट्रेन्सपर्ट नोंथाङा मिनिस्टार हिसाबै बास बिदोंमोन सार बिनि सायाव मा थांखि लादों बासखौथ' आं थिग खालामबाय गहपुर टु उदालगुरि बे बासखौ दा बावैनो होनाय जासिगोन देरहाखांनायनि उनाव सार रायजो राजाफोरखौ मा बुंनो सानगोन रायजो राजाफोरखौ आं खावलायदों जे आं बुंबाय थादों जोंनो खामानि मावनो जिहेतु मोनसे आबहावा नांगौ बे आबहावाखौ रायजोफ्रा बयबो होनांगौ हाग्रामा महिलारि बिथाङा गोदान नङा थांनाय 15 बोसोराव बिथाङा खोब मोजाङै बिटिसि ओनसोलखौ सालायदों दा दिनै बिथांनि आखायावनो जिहेतु फैफिनबाय जोंहा फोथायनाय दं बिथाङा खोब मोजाङै सालायगोन ओंखायनो रायजो राजाफ्रा मोनसे आबहावा सृष्टि खालामनानै होयोब्ला बयबो मदद होलायोब्ला बिथाङा जथेस्थ' खामानि मावनो हागोन ओंखायनो दिनैनि समाव जोङो उल्था फाल्था सानलायालासिनो जों मोनसे गोसो लानानै जाहाथे जोंनि ओनसोलखौ जौगाहोनाय बयजोंबो गोरोबनानै खौसेथि थानाय लोगोसे हारिखौ माने जों जाहाथे रैखाथि होलांबाय थानो हायो बे दिगाव जों बयबो जाहाथे ज' जालायो आं बेखौ खावलायदों थेंक इउ सार नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो हाबाय बा नुनो मोनबाय बिथाङा मा खोथा बुंलांखो जिखिनि इलेक्शननि सिगाङाव खोथा होबोदोंमोन बै इलेक्शननि सिगाङाव खोथा होबोनाय खामानिखौ मावबाय बा मावजेनबाय होननानै बुंदों लोगोसे जि सेल्फ हेल्प ग्रुपनि अनसुंथाइ होनाय लोगोसे लाइमोनफोरनो जि रां अनसुंथाइ होनाय माने लामा दिन्थिनाय बेयावबो बिथाङा खोथा बुंनायखौ नुनो मोनदों बा इलेक्शन जि एमएलएनि इलेक्शन जोंहा 2026 मायथाइयाव जानो थांगासिनो दं बेनि सिगां बे खामानिफोरखौ स्टार्ट खालामगोन होननानै बा जागायगोन होननानै बुंदों लोगोसे जि हा पाट्टा होनाय बेखौबो बिथांमोना जागायगोन होनना बुंदों लोगोसे जि गामि सोसननाय ना बिनि बेलायावहाय बिथांमोना डाइरेक्टलि कनफार्म जायाखै होनना बुंदों अब्लाबो गेजेर गेजेर बिथांमोना बिनि सोमोन्दै सावरायलायनाय जादों होननानै बुंदों मानो होनोब्ला दा जिहेतु बिटिसि जि गभर्नमेन्ट दानाया बारा गोबावबो जायाखैना जास्ट अलमस्ट 2 मान्थस जासिगोन आरोना बेखिनि जाबाय बेखिनियावनो बिथांमोना माने बेखिनि जेमानखिनि दायित्व लानांगौ बेखिनिखौ माने गामि सोसननायनि बेलायावहाय
माने लाजोबनो हायाखै मानो होनबा गोबां समबो नांगौ जायोना बेनिखायनो आरो लोगोसे गोबां बेनि बेलायावबो बिथांमोना ससे बिबुंथि होनायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्टआव लिरहरनो हागोन लोगोसे लाइक खालामना हो शेयार खालामना हो बेनिफ्राय सिन लाबोदोंबा साबस्क्राइब खालामनानै हो बेनिफ्राय नेक्स्ट आपडेटसआव फिन लोगो मोनलायसिगोन एसे नोंथांमोननि हेफाजाबाव एसेबाबो आवगायलांनो जाहाथे आंबो हायो